खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि सिङाव ओरैबायदि गिलु बालु जाथाय जानानै थांबाय। आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आमटेका जमनागुरि आरो मालि बिथा बेलगुरि गामि होननानैहाय बुंदों। बे जायगायावहाय थांनाय साननैसो सिगां नोंथांमोना खौरां बिजोंफ्राव नुखाबाय, गोबां बेयावहाय जाथाय जानानै थांबाय दाखाथि खालामनायनि। सासे गय फायखारि आरो सासे दखानदारिनिफ्राय हरनि समाव फैनानै गुलि गावनानै सिगि सुग' खालामनानै थाखा लुथिनानै लांनाय। बे जाथायजोंनो लिंक थानाय सासे सुबुंखौ क'क्राझार जिल्लानि सरलपारा उल्टापानियावहाय आसाम पुलिसा गावथारनो मोन्दों होननानैहाय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय फोरमायनाय जादों। बे खोथाखौ नोंथांमोना जानो हागौ खौरां बिजोङाव अलरेडि खोनाखाबाय, थेवबो आङो नोंथांमोननो खिन्थानानै होनोसै बिथाङा बबे जायगानिमोन आरो बहायनिमोन बेखौ नोंथांमोननो आङो फोरमायनानै होनोसै। बिथाङा गसाइगाव एरिया दुलागाव खासिबारि गामिनि होननानै बिथांखौ मिथिनो मोननाय जादों आरो बिथांनि मुङानो जादों सानसुला औवारि आरो बिनि बिफानि मुङा जादों जाम्ब्ला औवारि। दा बिथांनि फिसाज्लामोन। बिथांखौ 26 बोसोरनि होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिथांनि मोदोमनिफ्राय पिस्तल गंसे मोननाय जादों आरो गोथां गुलिफोर मोननाय जादों आरो 1 लाख थाखा मोननाय जादों आरो सना जरानै मोननाय जादों। दा बिथांखौ बे जाथायजोंहाय लिंक दङ होननानैहाय पुलिस डिपार्टमेन्टआ मिथिहोनाय जादों। दा बेखिनियानोमोन लोगोफोर, नोंथांमोना आङो खिन्थानानै होबाय आरो नोंथांमोना स्क्रिनशट देखायलांबाय आरो नोंथांमोना बिनिफ्राय साबसिन मिथिबावोब्ला कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। नैथियाव फैदो सासे सेंग्रानि, आङो बेनि बागैहाय आङो दा जेबो मिथिथ'वा। आङो बेखौहाय मोखां बिजाबाव गोख्रोङै भाइराल जानाय नुनो मोन्दों। दा बे सेंग्राखौहाय दिखियाजुलिनि होननानैहाय गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों, नाथाय आङो नोंथांमोननो फुरा भिडिअ देखायनो हानाय नङा। आङो फार्स्टआव नोंथांमोननो क्लिप सलायनानै होबाय। दा बेनो बिथाङा चिरां जिल्लायाव हमजाफैदों। बिथाङा मा खारनाव हमजादों बेखौ आङो डिटेल्स मोननाय जायाखै आरो बेखौबो नोंथांमोना मिथियोब्ला फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव। आङो दिनैनि भिडिअआवहाय गोबाव खालामनो गोसो गैया आरो आङो दिनैहाय सम गैया, बेनिखायनो आङो दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनो दाबाव। नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। खुलुमबाय।